ड्रन थानायबा बरिया नुगौमोन ना लोगोफोर ड्रनखौथ' बाद हो लोगोफोर मबाइलखौनो बायनो हायाखै हेल' लोगोफोर खुलुमबाय दिनैनि मोनसे गोदान ब्लगाव साफ्रोमखौबो गोसो गोरबोजों बरायना लाहरनाय जाबाय आं सायखं दायो माने आङो हाथायाव थांगासिनो दङ जोंनि एरियानि हाथायखौ एसे नायना लादो लामाया नै माबायदि हाब्रु गोजा ओमफ्राय जोङो माने दा मेन लामाजों फैयाखै हा लोगोफोर दुब्लिजोंसो बारस'बोदों बे हाथाया माने प्रत्येक सप्तायाव देवबारावहाय जायो आरोना ओमफ्राय बावनो माने मा मोनगोन आग्लायलाबायनाय लायनो थांगासिनो दङ ना बेदर आग्लायलाबायनाय 100 थाखाल' दं दै लोगोफोर थगायाखै आङो नै पकेटफ्राव नायनो हागोन नै 100 थाखाल' दङ नै बोराय बाथौबो कस्टुमबो 100 थाखाल' दं ओमफ्राय बेजोंनो माने मा आग्लायनाय मोनगोन बेखौनो माने लायनो थांगासिनो दङ ना मोनबा ना लाबोनोसै कौन दिखी जाएगा लगे ए दिखी अ नै लामाया बेजोंहाय थांनो हायो आरो हाथायाव उफाय गैया माने गारिबो गैजाया साइकेलबो गैजाया नालाय दिनैहाय दुब्लिजोंहाय बारस'नानै फैबाय आरोना लोगोफोर हाथाया मोनबायानो नै लोगोफोर जोंनि जायगानि हाथाया ओमफ्राय इयाव बिल्डिं बानायगासिनो दं नैबे बिल्डिंआव आङो दा गाखोनानै नोंथांमोननि सिगाङाव एसे मबाइलजोंहाय ड्रन शट देखायगोन दै बे बिल्डिं सायाव दा गाखोगोन आङो र' गाखोनो होगोन ना हाथाय मालिका लकेल हाथाय लकेल देवबार हाथाय नै पार्टनारा फानगासिनो दं मोजां ना दे पक'रा पक'रि थ' बेनो लोगोफोर जोंनिया माने देवबार हाथाया ओमफ्राय बेयावहाय माने मैगं फानग्रा ना बेदर फानग्रा माबा फानग्राफ्रा मैगं थाइगं फानग्राफ्राथ' जोंनि बर'फ्रानो गोजा बेनिफ्राय माने एरियाया बागान एरिया गोलैयो आरोना ओमफ्राय मनमहनि बुङो आरोना नैबे मेलाखौ हाटखला ओमफ्राय नै इथिंजायबो दङ दखानफ्रा आं माने सिगांनिफ्रायनो भिडिअ बानायनो सानबाय थादोंमोन आङो नैबे जोंनि लकेल माने हाथायावहाय अ जा खाराब ना पाबे हो जा बेवहाय मैगं फानग्राफ्रा माने जोंनि बर'फोरबो गोबां बेवहाय मैगं थाइगं फानफैयो अमा बेदर बायदिसिना ना बायदिसिना फानफैयो ओमफ्राय एसे ओरैजाय माने ना बेदर मोननाय जायगाजों एसे थांनानै देखायनोसै दै नोंथांमोन माने आङो देखायनो सानबाय थादोंमोन आङो बे जोंनि हाथायखौहाय बेसेबांबा सिगांनि उनावहायनो ओमफ्राय माने लाजियो नालाय दाथ' माने लाजिनाया एसे खारबाय टेनसन गैया दायो नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर दायो बेयावहाय मा मोनो ना लानि ना फै नै बिथिंहाय ना बेदर मोनो आरोना लोगोफोर आंनाथ' नै ना लाग्राया ना कच लाग्राया मैं तो माছ तो ये दादावर पराय खाई ना बेलेगर परा नाखाय ना दादा আজি ওলাম পইচা নাই 100 টাকাই আছে কিমান দিবি দিলে হ'ল অলপ বেছি দিবি হা बिथिंजाय माने अमा बेदर ना बयलार दाउ गासिखौबो मोनजोबगोन आरोना नै बेजोंहाय नै ना फिसा फिसाया मोजां थारलै माथो नाया फैसा गैया ना उपाय गैया बायनो ओमफ्राय नैथिंजाय अमा बेदर दुन्दिया कितना 5 10 दिनै देवबार ना बिसोरो माने दरमाहा मोनो सप्तानि दरमाहाखौ दिनै मोनो बिराद गिदिर जायो मोना हल फैसाथ' दिया नाय ल 100 টাকা বেশি দিছে না দিয়া নাই এটা ভিডিওটো যাব হা ইউটিউবত একো নহ'ব না ঠিক আছে दायो जोङो नाखौहाय लाबाय कर्स ना लाबाय आरोना 100 थाखाल' मा मोनो कर्स नाखौनो लाबाय बेदरखौथ' सोंनो हाया फवायावनो बेदराथ' 350 400 केजि ओमफ्राय कर्स नाया माने खम नालाय बेखौनो लाबाय बेखौनो जानोसै नैबेजों थांसै नैबेयो ओमफ्राय बैयावहायथ' बोरमा बेदर मोनो थांलायलाय बोरमा बेदरखौ जानो हाया फैसा गैया थ' लोगोफोर नैबेसो लामाया जोङो दुब्लिजोंसो फैदों नालाय नैबेसो मेन रडा लामाया बेसो बे बिल्डिंखौ नुदोंना लोगोफोर नैबे बिल्डिं सायाव गाखोनानै बे बिल्डिं सानिफ्राय एसे खेबनानै देखायनो आङो नोंथांमोननो दै बिल्डिं सायाव गाखोनो आङो बिल्डिं सानिफ्राय देखायगोन नैबे आरोना मेन लामाया मेन रडा अ दादा ओ सार वाव मालाय बिल्डिंआ जोबोद समायनाखा नै कालार सालार जायाखै टिभिआबो जा गिदिर दं सिङावहाय बिल्डिं सायाव गाखोनानै एसे देखायनो र' नोंथांमोननो ओइ উপরে উঠিব পাৰিব না অলপ ড্ৰোন শ্বট ল'ম কেমেৰা কৰিম বিল্ডিং ওপৰত গাখনে বিল্ডিং र' बिल्डिं सायाव गाखोनो हागोन ना हाथाय ब्लग বনাই আছে बिल्डिं ওপৰত পৰা উঠি পিনে অকমান শ্বট ল'লো হয় र' উঠিম হা কোনপিনে ৰাস্তাটো
थ' नैबेनि बिल्डिंआ नोंथांमोन दा आंखौ गाखोनो होनो नागिरदों आरो ने लोगोफोर दा माने गाखोनो बिबाय आङो जेबो नङा गाखोनो हागोन खेबनो हागोन होनना बुंदों दायो आं माने गाखोनो बिबाय गाखोनोसै आङो बिल्डिं सायाव वाव गाखोनो रेडि सिमाङावसो नुबाय थायो बिदिखौ न'खौ जोङो मोगथाङावथ' लुनो हाखाया नालाय लोगोफोर सिमाङावसो नुयो गाखोदों र' गोजौआव गाखोगासिनो दं एसे देखायनोसै नोंथांमोननो गोजौनिफ्राय लोगोफोर नायदो नै देवबार हाथाय बिल्डिं लोगोफोर लोगोफोर गोजौनिफ्राय मादि नुदों मादि नांदों एसे कमेन्ट खालामदो लोगोफोर आरो जाय बिथांमोना माने चेनेलाव गोदान नोंथांमोना अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय नोंथांमोननि सापर्ट मददखौ एसेबाबो मोनलांगोन आसा खालामो बेफोरबायदिनो ब्लग भिडिअ सानफ्रामबो लाबोबाय थायो आङो मोनसे लाइक होबानो जाबाय नै नायबावदो खेनसे नै गोजौनिफ्राय बेबायदि नुयो देवबार हाथाय बेवहाय माने हाथाया मिक्सार जायो आरोना लोगोफोर बे हाथायावहाय माने बर' आदिबासि हारसा बांगाल गासिबो माने मिक्सार गासिबो मिक्स जाजोबो आरोना बे हाथायावहाय लोगोफोर नायनो हागोन नै ओमफ्राय लोगोफोर नैबे दा बिल्डिं बानायबाय थादोंना लोगोफोर बेनिफ्राय नोंथांमोना नैबेखौ नुदोंना नै बियो बै बे हाथायनि लामा आरोना बेवहाय माने रेस्टुरेन्ट जागोन आरोना दाबा जागोन आरोना लोगोफोर बेवहाय जेब्ला माने दाबा जागोन दाबा बानायगोन खुलिगोन अपेनिं जागोन अब्ला नोंथांमोननि सिगाङाव आङो ब्लग भिडिअ लाबोना देखायगोन दे लोगोफोर आरो ताला मोनसे दंबावोसो नै बा नै सिरिया जाथ'बावाखै गोलैबाथाय सेस ना मोनजानाय नङालै वाव आरो गोजौसिननिफ्राय नायदो लोगोफोर नै गोजौसिननिफ्राय नायबावदो लोगोफोर नैबे गोजौसिननिफ्राय नायबावदो नै ड्रन थानायबा बरिया नुगौमोन ना लोगोफोर ड्रनखौथ' बाद हो लोगोफोर मबाइलखौनो बायनो हायाखै बे बिल्डिंआ नैबेनि आरोना हाय हेलो कमेन्ट কৈ দিয়া हाय हेलो কি ভাল থাকক ইয়াত কি বনাব ৰেষ্টুৰেণ্ট ইয়াত ৰেষ্টুৰেণ্ট ধাবা টাইপ ৰেষ্টুৰেণ্ট বনাম যেতিয়া ওপেনিং যাগোন না যেতিয়া ওপেনিং হ'ব ভিডিঅ' বনাব আহিম হ'ব কেতিয়া মানে ওপেনিং কৰিব ভাবিছে এতিয়া ওপেনিং কৰিব দেৰি আছে ন দे नैबे मानसिखौ माने आङो सिनायखायो सिगांनिफ्रायनो थांलाय फैलायखा लोगोफोर नैबेफोर न'फोरा माने सिगां गैयामोन आं दहायबो बुंखादोंमोन माने लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव बेफोर न'फ्रा गैयामोन बेफोर न'फ्रा माने बै सफादैजों खुरजाजोब्बायलै बिसोरबो माने बिराद माने धंस' जाजोब्बाय माने सफादैजों खुरजाजोब्बाय ओमफ्राय जोंनिखौथ' बाद होखादो आंनियाथ' माने जाहोनावथ' नामनि सिगां गैखाला सफादैजों खुरजाजोब्बाय नालाय उपाय गैया माने बेवहाय थाफैनांगौ जाबाय आरोना बिसोरबो नै ओमफ्राय हाथाया सिगां बिराद हाइफाइ जायोमोन आरो गुवारमोन बेफोर न'फ्राबो गैयामोन दायो माने दैया खुरबाय नालाय थानो एकदम जायगा गैला बेयाव थाफैनांगौ जाबाय आरोना थ' लोगोफोर बेनिफ्राय आङो भिडिअखौ बारा गोलाव खालामला लोगोफोर आङो भिडिअखौ दुब्लि बारिनिफ्राय जागायनानै आङो नैबे बिल्डिङावहाय फोजोबनो सानबाय दै लोगोफोर नोंथांमोननि सापर्ट मददखौ एसेब्लाबो मोनबाय थागोन आसा खालामबाय बिदिब्ला एसेनोसै गोजोन्थों जय बर' हारिनि